गिबियावनो बड'लेण्ड नलेज इउटुब चेनेलाव नोंथांखौ बरायनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअनि सिगाङाव नुनाय डाबर एक्टिभ ब्लाड पिउरिफायारनि सोमोन्दै आबुं फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों। जुदिबो नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनो लाइक हो, आरोथ' मोजां मोनाबा बे नोंथांनि बाथ्रासै। आरो लोगोसे बड'लेण्ड नलेज इउटुब चेनेल एबा बे आंनि भिडिअआव जायफोर बिथांमोना गोदानै नायदों, भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक हो, आरो मोजां मोनाबा बेबो नोंथांनि बाथ्रासै। दिनै आं बे डाबर कम्पानि एक्टिभ ब्लाड पिउरिफायारनि सोमोन्दै बेखौनो फोरमायगोन। बिनि एबा बे डाबर एक्टिभ ब्लाड पिउरिफायारखौ माबायदि बिथिङाव डक्टरा प्रेसक्रिप्सन होयो एबा जोंनि देहानि मा बेमारा जायोबा, जोंनि देहायाव मा बेमार नुजाथियोबा बेखौ डक्टरा प्रेसक्रिप्सन होयो, बिनि सोमोन्दै आं फोरमायगोन। बेखौ ओरैबायदियाव बाहायो जायफोरबायदि हिन्जाव मानसिनाव एबा आइजो मानसिनाव, सिख्लाफोरनाव, जिखुनु हिन्जाव मानसिनाव मोखाङाव सिथर बेरनाय, बिगुराव बेराम जानाय, माननाय, गोजा एलार्जि, थैया गोग्गो नङि, थै गोग्गो नङिनि जाहोनाव जोंनि बिगुराव गोबां रोखोमनि बेमार नुजायो एबा गोबां रोखोमनि माननाय नुजाथियो। जेरैहाय बिगुराव गोजा खुरु जानाय, बगास्रोम जानाय, बेफोरबायदि गोबां जाहोनाव बियो बेरामा जायो। बिगुरनि बेरामा ब्लाड पिउरिफाइ नङियाव, थैया गोग्गो नङियाव जोंनि देहायाव नुजाथियो। आरो बेखौ ओरैबायदियाव बाहायबावो जायफोरबायदि हिन्जाव मानसि एबा एमसि जानाय मानसि, बेफोरनि बिथिङावबो बेखौ होनाय जायो। जायनि जाहोनाव माने एमसि जानायफ्राव मोजां मोनसे सेन फैया, जायनि जाहोनाव एमसि जायोबा सेना गाज्रि फैयो देहानि। बेफोरबायदि बिथिङावबो जों बेखौ डक्टरफोरखौ प्रेसक्रिप्सन होनाय नुयो। दानिया बिनि कम्प'जिसनफोरा बेवहाय फारियै दङ। आं बुंबाय थालिया, नोंथाङा बेयाव नायबानो नुगोन। मानोना बेखौ बुंबाय थायोबा एबा खोन्थाबाय थायोबा भिडिअनि समाबो गोलाव जागोन। आं बारा गोलावखौ खालामनो साना। आरो बेयाव बुंदों चेक वेल बिफर इउज। डसेस बेखौ बोरैहाय बाहायनाय जायो। 2 टीस्पुनफुल एबा सामसनै एबा 10 ml ट्विस डेइलि फर इउज डाइरेक्ट बाय द फिजिशियन्स। बेसेना बारा नङा, 95ल'। आरो बियो बिनि एक्सपायार। आरो नोंथाङा मुलिखौ बायनायनि सिगां नैबेखौ नायना लानाया मोजां, नैबे क'डखौ नायना लानाया मोजां जे अरिजिनेल ना अरिजिनेल नङा बियो, बिनि सोमोन्दै। दा बियो ओरैबायदियाव फैगोन। नैफोरबायदि सिसा बथल बियो, ओरैबायदि बेफोरबायदि सिसा बथलाव फैयो। नोंथाङा बे डाबर एक्टिभ ब्लाड पिउरिफायरखौ जिखुनु फार्मासियाव मोननो हागोन गोरलैयैनो। आरो बेखौ नोंथाङा डक्टरनि प्रेसक्रिप्सन नङाब्लासिनो लानो दानाजा। मानोना नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै बबेबा फार्मासिस्टफोरनिफ्राय लायना लोंफैनोबो दानाजा। मानोना डक्टरा नोंथांनि स्किननि बेरामखौ नायनानैसो, नोंथांनि बेमारनि बिबांखौ नायनासो मेडिसिनखौ एबा मुलिफोरखौ होयो। स' आं नोंथांमोनखौ आवगायनो रिकुवेस्ट खालामखायो। जोंथ' प्रेसक्रिप्सन होआ, जों माथ्र' प्रेसक्रिप्सन नायनानै मुलिफोरखौ हरो बिदि। दा निस्सय नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै गियानखौ मोनदों जानांगौ। आसा खालामो गियानखौ मोनदों। आरो भिडिअखौ जुदि नोंथाङा जोबजासिम नायनानै मोजां मोनदों, लाइक होनो दाबाव, आरो शेयार खालामनो दाबाव एबा हरना होनो दाबाव। दिनैनि बे भिडिअनि गेजेराव डाबर एक्टिभ ब्लाड पिउरिफायारनि सोमोन्दै आबुं फोरमायनाया बेसेनो जे जों बेखौ मायाव बाहायो, बिनि सोमोन्दै नोंथाङा मिथिखाबाय जानांगौ। दिनैनि बड'लेण्ड नलेज इउटुब चेनेलनि गेजेरजों बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायनानै आं आंनि भिडिअखौ दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।